आच्चा बे समाव हामलायनायखौ बावहरग्रोनो थाबाय बर्तमान जोङो जे मोनसे माने आफाद दादों गोदोनि आबसुआ दानानै होनाय मोनसे भलन्टियार पस्ट दंमोन बे भलन्टियार पस्टखौ आखुबार दायो जोङो मोनसे गथायसे खालामफिननायनि थाखाय मोनसे मन्च जोङो जिथु बनायदों बे मन्चनि गेजेरजों बा बे आफादनि गेजेरजों जोङो जाय 27 बोसोर बेबायदि जोङो दंमोन बिएससि सुक्ति जानायनिफ्राय दिनै बिटिआर सुक्ति जानायसिम जोङो जेफोर जोंनि मावथिफ्रा जेरैबायदि अनसुंथाइफोरखौ बेबायदि न'खर दैदेननायनि थाखाय जे अनसुंथाइफोर मोननांगौमोन बेफोर बुस्थुफोरखौ जोङो मोनफुंबोआखै आरो बे मोनफुंबोयैनि थाखायनो दिनै जोंनि गोबांथार बेबायदि खस्थ' खालामग्रा बेबायदि मावथिफोर दङ जायफोरा दिनै एबसु आन्दलनाव बेबायदि भलन्टियार फर्स हिसाबै खामानि मावबोदोंमोन बिथांमोना गोबांथार बेबायदि पुलिस आर्मि मिलिटारिफोरनिफ्राय बेबायदि गावसोरनि जिउखौ बेबायदि रैखाथि होनानैब्लाबो गुलिनि गेजेरनिफ्राय रैखाथि मोनबोदोंमोनब्लाबो बेबायदि खस्थ' खालामनायनि बिनिमयाव दिनै जेबो मोनबोआखै दा बेनिखायनो दिनैनि दिनाव बे बिटिआर सुक्ति जानायनि लोगो लोगोनो जोंनि भलन्टियार फर्स बिथां हान्जाफोरा गोबाङानो बेबायदि खौसे जानानै रायज्लायनायनि गेजेरजों दिनै बिटिआर बेबायदि सुक्तिखौ रुपायन खालामनायाव बेबायदि हेफाजाब होनो थाखाय मदद होनो थाखाय बेबायदि थिरांथा लादों आरो बेजोंनो लोगोसे बिटिआरनि बे खामानिफोरखौ तफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे जोंनि मावथि हान्जाफोरा माबा मोनसे अनसुंथाइ बेबायदि मोनगोन होननानै आसा फारिनानै दिनै जोङो बेबायदि लोब लोबै ओंखारबोदों आरो दिनै जोङो जोंनि बिटिआरनि जाय इउपिपिएल हान्जा बे पलिटिकेल हान्जाखौ मदद होनानै जोङो जोंनि मोननांगौ जिथु अनसुंथाइफोर बे अनसुंथाइफोरखौ मोनगोन होनना आसा फारिनानै जोङो बे मन्चखौ बे आफादखौ जोङो एक्स वार्कार हिसाबै लानाय जादों। दिनैनि बे आफादनि गेजेरजों नोंथांखौ सासे आफादगिरि होनाय जाबाय बेयावहाय नोंथाङा बेसेबां गोजोननाय दं आरो मा बुंनो दिनै आं बुंनांगोन दिनै जोंनि एक्स वार्कार जेसेबांखिनि मावथि हान्जाफोर दङ बिथांमोननि नारसिननायजों लोगोसेयैनो आंखौ दिनै बे भलन्टियार फर्सनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे आफादखौ दैदेननो थाखाय आंखौ आफादगिरि हिसाबै दिनै सायख'बाय आरो बेबायदि बिबानखौ होबाय आरो बे बिबान होनायजों लोगोसेयैनो आङो दिनैनि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबांखिनि मावनो गोनां खामानिफोर दङ आरो जोंनि एक्स वार्कारफोरनि गासै खामानिफोर मावनो गोनां दङ बे गासै मावनो गोनां खामानिफ्राव आङो जे हायो बेखौ मावनो थाखाय दिनै आं थिरांथा लाबाय आरो बेबायदिनो आवगायदों आरो हसायैनो जोंनि उननि हाबाफारिफ्राव जाहाथे बेबायदि मोजां रोखोमै मावलांनो हानाय बायदिहै आङो आंनि जायफोर एक्स वार्कार लोगो बिथांमोन गासैखौबो आं खावलायनाय बे समाव बिसायख'थिनि बार बारदों बिसायख'थिनि बार बारनायाव नोंथांमोननि इनिसियेटिभआ मा जादों बबे पार्टिखौ नोंथांमोना हेफाजाब दिनै जोङो बेखौनो थांखि लादों जोंनि जाय एक्स वार्कारफोर भलन्टियार फर्सनि एक्स वार्कारफोर बिथांमोना जे ज' जादों आरो जोंनि रायज्लायनायनि गेजेरजों जों बेखौ मोनसे थिरांथा लादों जाय गोदान जिथु बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तियाव गोबांथार बेबायदि तफाफोर जोङो मावनो गोनां खामानिफोर बे मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो जाय हान्जाया बे खामानिखौ मावनो हागोन बे पार्टिखौ दिनै जोङो नोजोर खालामदों आरो फैयै फैयै दिनै बिपिएफ जिथु सरकार बिथांमोना 17 बोसोर बेबायदि रायजोखौ खुंबोबाय बिटिसिखौ खुंबोबाय नाथाय बेयाव जोङो नुनो मोनासै मोजां खामानि जोंनि रायजो राजानि माने जौगानायनि खामानि मोजां खामानिफोरखौ मावनायखौ जों नुनो मोनैलाय दिनै जोङो गोदान जाय पलिटिकेल हान्जा ओंखारबोदों जे इउपिपिएल हान्जा बै इउपिपिएल हान्जानि गेजेरजोंनो जोङो बिथांमोनखौ मदद होनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै बिटिआरनि जे तफाफोर दङ बेखौ मावफुंनायखौ जोङो आसा खालामदों बेनिखायनो जों बिथांमोन इउपिपिएल हान्जाखौनो जोंनि एक्स वार्कार हिसाबै जोङो दिनै मदद होनानै बिथांमोनखौ पलिटिकेल जिथु पावार बै पावाराव लाबोनो थाखाय बिथांमोनखौ सरकार दाहोनो थाखाय जोङो बेबायदि बिहोमाखौ जों होगोन आरो बिदि खामानिखौ जों मावगोन होननानै दिनै जोङो थिरांथा लानाय जादों। Welcome to News 24 Bordland. News 24 Bordland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.